फार्स्ट द'ज जे कभिडनि भेक्सिन बेखौ लाखांनायनि उनावहाय आङो माबायदि There's not much to do when all I can is thinking. खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायना लाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो मोजां दङ आंनि मुङा गौतम बर' नोंथांमोना नायबाय दङ जिबि क्रिएशन दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों आङो फार्स्ट द'ज जे कभिडनि भेक्सिन बेखौ लाखांनायनि उनावहाय आङो माबायदि मोनदों बेखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों एसे शेयार खालामनो नागिरदों आङो मालाबानिफ्रायनो नैबे कभिडनि जि भेक्सिन बेखौ लानो होननानै अनलाइनावबो रेजिस्टार खालामनानै ट्राइ खालामबाय दंमोन नाथाय आङो अनलाइनाव सम आरो खाबुआ मिलायैखाय आङो एपइन्टमेन्टखौ मोननो हायाखै बा अनलाइनाव आं बेखौ मोननो हायाखै नाथाय नै दाखालि 21निफ्राय जि गभर्नमेन्टआ अफलाइन बेखौ गोबां सेन्टारावनो दा हरगासिनो बे सानसेयाव 150 जन बा 100टा भेक्सिन बेखौ होगासिनो दङ बे लेखायै दिनै आंबो दाखालिनो थांदोंमोन नाथाय दाखालि लानो मोनासै ओमफ्राय दाखालि आङो आइडि प्रुफबो होनानै दोनबोदों ओमफ्राय दिनैहाय लेंहरनाय लेखा थांनानै भेक्सिनखौ लाना फैबाय दा भेक्सिन लाखांनायनि उनावहाय आङो माबायदि मोनदों बेखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों दहाय आङो एराउन्ड सानफुनि 11टासोआव लाना फैदों भेक्सिनखौ गलागाव जोंनि PHC आव बेहाय लाना फैखांनायनि उनावहाय लानाय समाव जेबो मोनाखै ओमफ्राय नै सानजौफु मथा-मथि 12टासो बाजायावबो आं जेबो मोनाखै नाथाय नै दा एसे बेलासि जाबोनाय लोगो लोगोनो माबा देहाखौ एसे माने साख्रु साख्रा मोनबोबाय दं आरो ओमफ्राय नैबे खर'खौ एसे गरम गरम मोनदों आरो बेनो जाबाय लोमजानायनि आभास आरो लोमजानाय एसे मोनदों देहाखौ ओमफ्राय साख्रु साख्रा मोनदों देहाखौ एसे दुरबल मोनो कभिडनि जि फार्स्ट द'ज भेक्सिन लाखांनायनि उनावहाय खायसेया जायफोर एसे देहाफोरा मोजां खायसेया लोमजायाखै नाथाय गोब देहाफोरा लोमजायाखै खायसे दुरबलफोरा एसे लोमजादों नाख्रेबनो हादों आरो नाथाय लोमजायो होननानै कभिडनि जि भेक्सिन बेखौ लायाब्लासिनो दाथा नोंथांमोना थांनानै जि कभिडनि भेक्सिन बेखौ लानो नाजा आंनि साननाय बायदिब्ला नैबे कभिडनि जि भेक्सिन बेखौ लायाबाथाय खायसे इनस्टिटिउसनानो जा बा मेडिकेलफोरावनो जा नोंथांमोना हरखाबैनो माबा मोनसे बेमार आजार जायोबाथाय हाबनो होनाय नङा नोंथांमोनखौ आरो लोगोसे बेयाव नायनो गोनां जायोबाथाय प्राइभेटयै नायनो गोनां जायोबाथाय गोबां थाखा बा गोबां रां खरसा होनानै नोंथांमोना भेक्सिनखौ लानो गोनां जानोबो हागौ उननि समहालागै बेखायनो नोंथांमोना हायोब्ला दानिफ्रायनो लाखा बेखौ इजि सानना लानाङा जे जेबो कर'ना गैया बा जेबो जाया होननानै बेखौ नोंथांमोना सानना लानाङा हायोबा नोंथांमोना थाबैनो बे कर'नानि जि भेक्सिन बेखौ लानो नाजा आंबो गोबां साननिफ्रायनो लानो नाजाबाय दंमोन नाथायहाय सम आरो खाबुजों मिलायाखैमोन आरो अनलाइनावहाय मोननो हायाखैमोन आङो समा मिलायैनि थाखाय नाथाय अफलाइन फैनानै नै दा एसे सुबिदाया साबसिन जादों बे लेखायै लाना फैबाय नायनोसै गोबाङानो लोमजादों होनना बुंदों आंबा लोमजागोन ना लोमजाया दाथ' एसे लोमजानायानो मोनदों दा मोनायालागै माबायदि मोनो बेखौ नायनोसै स' दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन जे आङो कभिडनि जि फार्स्ट द'ज भेक्सिन बेखौ लाखांनायनि उनावहाय माबायदि मोनो बेखौ एसे फोरमायनो होननानै नैबे दिनैनि भिडिअ'खौ बानायनाय जादों बेखिनियानो भिडिअ'आ आङो दिनैनि भिडिअ'खौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय